बिटिआर गभर्नमेन्टआ एडुकेसन बिफानाव खामानि मावबोदों बिनि सायाव आङो माखासे बिबुंथिखौ फोरमायलांनो हास्थायदों। जों साफ्रोमबो सुबुं माहारिया जोनोम जानायनिफ्राय भगबाना जोंनो गियानखौ हरखादों। जोंनि खर'फ्राव गियाना थाखायो, नाथाय बे गियाना थायोबाबो बे गियानखौ सोदांना होनो थाखाय सोरबा खोन्थाग्रा, सोरबा फोरोंग्रा, सोरबा थुलुंगा होग्रा नांगौ। सरकारा थुलुंगा होग्रा, मदद होग्रा आरो फोरोंगिरिफ्रा फोरोंनानै बुजिहोग्रा। गियान सोरां बिथांखिया जाबाय गियाननि सायावनो सोरां होदेरनानै सासे फरायसा फरायसुलिखौ माब्रैबा गोजौआव बोखोलांनो हागोन, बेनि थाखाय गियान सोरां बिथांखिजों सुरु खालामनायसै। आरो बेहाय बे गियान सोरां अनसुंथाइनि गेजेरावहाय अकल इन्जिनियारिं फरायनानैल' होगोन, सोरबा BA फरायनानैल' होगोन बिदि नङा, गासैबो क्रस माल्टिडिसिप्लिनारिनि थाखाय होनाय जादों। सोरबा BA फरायनायबो जानो हागौ, सोरबा MSc फरायनायबो जानो हागौ, सोरबा सिभिल सार्भिसनिबो प्रिपेरेसन खालामबाय थानाय जानो हागौ। दा बे सारि बोसोरावहाय बे 804 स्कुलाव गोबां खामानि जाबाय। दासिमाव गैयाबाबो 1 कौटिनिबो बारा कन्ट्रिबिउसन जाबाय। बियो जाहैबाय मा, बियो सरकारनि फैसा नङा। गोबां एडप्टारफ्रा दान बान्था होदों, गोबां एडप्टारफ्रा स्कुल बाउन्डारिबो लुनानै होदों, गोबां एडप्टारफ्रा फांखा बानायनानै होदों, गोबां एडप्टारफ्रा चेयार टेबोल स्कुल खम जाय स्कुलाव डेस्कनि बेन्चनि खमथि जानानै फैदों, बे डेस्क खम जानायफोरखौ गावसोरनो बायनानै दान हैदों। बिटिआर हालामनि 5000निबो एसे बारा स्कुलफोरखौ बयबो जुदि गंसे गंनै एडप्ट खालामोब्ला लासैनो फैबाय थानाय 5 बोसोरनि गेजेरावनो बर'लेण्डआव थानाय गंसेबो स्कुला बिमा बिफा गैजायै जानाय नङा। जायहा 12 पास जानानै MBBS फरायनो गोसो बिसोरखौ 11 मास एलेन केरियार एकाडेमि गुवाहाटीयाव दङ। बे कचिं सेन्टाराव 50 जनखौ लांनानै कचिं 11 मासनि थाखाय होयो। दिनैसिमाव IIT आव जोंनियाव 14 जनसो IIT आव एडमिसन मोनबाय, 12 जनसो NIT आव एडमिसन मोनबाय आरो माखासेफ्रा दाब मोजां मेडिकेल कलेजफ्राव, नामदांखा आसामनि इन्जिनियारिं कलेजफ्राव एडमिसन मोनबाय। जोंनि बिटिआर हालामाव गावनि नाजानायजों, गभर्नमेन्टनि नाजानाय सुपार 50 मिशननि गेजेरजों गोबां डक्टरफोर पास जानानै फैगोन। आरो बेनि गेजेराव मोजां बर' माहारिनि थाखाय मोजां खबरा बेनो जाहैबाय मा, बे जेसेबां सुपार 50 मोनब्रै दङ, बे सुपार 50 मोनब्रैनि गेजेरावहाय 70% रिजार्भेसना STनि थाखाय। NTPC बिटिआर सरकार लोगो नांनानै गासै जोंनियाव 15टा स्पेस लेबा दिनै लुजानाय जाबाय। दा बे स्पेस लेबाव माब्रै नख्राङाव थांनाय बा अखाफोराव थांनायनि सोलोंथाइखौ माब्रै लानो हायो, इसर'आव माब्रै थाङो, इसर'आ माब्रै स्पेसनि मटरफोरखौ, मेसिनफोरखौ डिजाइन खालामो, बेफोरखौ फोरोंनाय जायो। गासै 420 BCDCनि गेजेराव जोंनि बिटिआराव 420टा BCDC दङ। बे 420टा BCDCआव बिनेश्वर सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मनि नामावहाय नलेज सेन्टार गायसनजानाय जाहैगोन। खुलुमबाय, आंनि मुङा डक्टर निरन्जन इस्लारि। आङो एडुकेसन स्पेसियेलिस्ट, बिटिआर डेभेलपमेन्ट फेल'शिप सोलिफुबाय थानाय बिटिआर सरकारनि आन्डाराव आङो सोलोंथाइ बिफानावहाय खामानि मावनानै दङ। आङो दा बड'लेण्ड रादाबनि नायगिरिफोरनि सिगाङाव माखासे बे 4 बोसोर हाफ एबा सारि बोसोराव जिखिनि बिटिआर गभर्नमेन्टआ एडुकेसन बिफानाव खामानि मावबोदों बिनि सायाव आङो माखासे बिबुंथिखौ फोरमायलांनो हास्थायदों। आरो बे बिबुंथिफ्रा जाहैबाय, आं फारिलायै नोंथांमोननो फोरमायनो हास्थायदों। 1 नाम्बारावनो गियान सोरां अनसुंथाइ स्कलारशिपनि सोमोन्दै, 2थियाव बड'लेण्ड स्कुल एडप्शन प्रग्रामनि सोमोन्दै, 3थियाव सुपार 50 मिशननि सोमोन्दै, 4थियाव बड'लेण्ड साइन्स एजुकेसन प्रग्रामनि सोमोन्दै, 5थियाव बड'लेण्ड स्पेस एजुकेसननि सोमोन्दै आरो 6थियाव बड'लेण्ड इयुथ इमप्लयमेन्ट मिशननि सोमोन्दै, 7थियाव डक्टर बासिराम बड'नि डक्टरेल फेल'शिपनि सोमोन्दै आरो 8थियाव बड'लेण्ड केरियार काउन्सिलिं प्रग्रामनि सोमोन्दै आरो जोबथानायाव बड'लेण्ड अभारसिस स्कलारशिप प्रग्रामनि सोमोन्दै। लास्ट नङा, मोनसे दंस्राबावो, बेनो जाहैबाय वान स्टुडेन्ट वान फाइल प्रग्रामनि सोमोन्दै नोंथांमोननो आङो माखासे बिबुंथिखौ फोरमायलांनो हास्थायबाय। दिनै सोलिफुबाय थानाय BTC सरकारनि थांनाय 4 बोसोर खावसे एबा सारि बोसोराव दासिमाव लानानै डिसेम्बर फैयोबा 5 बोसोर ग्रोब जानोसै। दा बे सारि बोसोराव मा बिथांखि लानानै सोलोंथाइ बिफानावहाय जौगाबोखो बा मा खामानि लाबोखो बेनि बिसयै सुंद'यै आङो फोरमायलांनो थाखाय नायगिरिफोरनि थाखाय आङो लानानै फैदों। एडुकेसन डिपार्टमेन्टनि जानानै
जेब्लानाखि सोलिफुबाय थानाय BTC सरकारा बा BTR सरकारा जागायजेनो 2020 मायथाइनि डिसेम्बर 15आव जेब्ला अथ टेकिं लानानै सुरु जाजेनो बेनि उननिफ्रायनो गोदान सरकार जानायखाय नारा नाथा नाजानायजों एजुकेशन डिपार्टमेन्टआव मा प्रग्रामखौ लागोन बेफोरखौ साननानै गिबि खेबावनो स्कलारशिपनिफ्रायनो स्टार्ट खालामनायसै। मानो होननानै बुङोब्ला सोलिफुबाय थानाय BTC सरकारनि मानव गेदेर प्रमद बर' सारा गावनो एडुकेशन बिभागखौबो गावनि आखायावनो दोननायखाय बिथाङा गोबाव सम संग्राम खालामनानै फैनायखाय छात्र सन्थायाव थाबोनाय हिसाबै सोलोंथाइनि बिसयै गोबां मावबोखानायखाय सोलोंथाइ बिफानखौ गावनो आखायाव लानानै मावलांनो नाजानायलाय बिथाङा एकदमबारे मोजांथार मोनसे पलिसि लानानै फैनायसै जायखौ गियान सोरां बिथांखि नामै बर'नि नामाव दोननोसै। बियो मोनसे फ्लेगशिप मिशन हिसाबै गियान सोरां बिथांखिनि मिनिङानो जाहैबाय गियाना दंखायो दा बाहाय सोरां होदेरनाय। जों साफ्रोमबो सुबुं माहारिया जोनोम जानायनिफ्राय भगबाना जोंनो गियानखौ हरखादों। जोंनि खर'फ्राव गियाना थाखायो, नाथाय बे गियाना थायोबाबो बे गियानखौ सोदांना होनो थाखाय सोरबा खोन्थाग्रा, सोरबा फोरोंग्रा, सोरबा थुलुंगा होग्रा नांगौ। सरकारा थुलुंगा होग्रा, मदद होग्रा आरो फोरोंगिरिफ्रा फोरोंनानै बुजिहोग्रा आरो बे जोंनि थाखानाय खर'आव जिखिनि रोंगौथि दं बे रोंगौथिया सोदांजानाय जायो। बेनिखायनो गियान सोरां बिथांखिया जाबाय गियाननि सायावनो सोरां होदेरनानै सासे फरायसा फरायसुलिखौ माब्रैबा गोजौआव बोखोलांनो हागोन बेनि थाखाय गियान सोरां बिथांखिजों सुरु खालामनायसै। गियान सोरां बिथांखिया 2021 मायथाइयाव सुरु जाबाय। फाइनान्सियेल इयार 21-22 इयाराव सुरु जाबाय आरो बाहाय सुरु जानायाव ओरैबायदि मोनसे बिथांखि लानायसै खारन जोंनि BTR हालामाव थानाय गासैबो बर' माहारिखौ लाफानानै बेसेबांखिनि जातिफोर दङ सब जातियावनो गोरिब गुन्द्राफोर बहुत दङ BTR हालामाव। खारन BTR हालामा गोबाव समनिफ्रायनो गोग्लैसोनाय ओनसोलमोन। दा बे ओनसोला गोबाव सम दाङाबाजिजों फैनाय गोग्लैसोनाय ओनसोल जानायखाय गोबां बिमा बिफाफ्रानो आबादारि जानायखाय साख्रि गोनां खम जानायखाय बिजनेस मावनानै जाग्राफोर खम जानायखाय आबादारिफ्रा थोजासे रांनि मदद दिहुननो हायिलाय बेयावनो सरकाराबो माबा मोनसे हेफाजाब होदेरनोसै होननानै सासे छात्र छात्री गोरिब गुन्द्रानि गथ'फोरखौ एसेबाबो लेखा गांसे बायदेरनानै फरायनो हानायनि थुलुंगा होनो थाखायहाय 5,000 सासे फरायसा एबा फरायसुलिनो 5,000 होनाय जाथोंसै होननानै 2021-22 फाइनान्सियेल इयार हिसाबैहाय डिक्लेयार होनानै गियान सोरां बिथांखिखौ जागायजेनबाय आरो सासे छात्रनोहाय 5,000 होनाय जाहैबाय। दा बे 5,000 आवगायाव ओरैबायदि जादोंमोन सानखांनाया BTCLA माने बड'लेण्ड टेरिटरियेल लेजिस्लेटिभ एसेम्बलि जायखौ होननानै बुङो, जेराव MCLA खौ इलेक्ट खालामनाय जायो। बे मोनफ्रोमबो MCLA एरियाखौ काभार खालामनो थाखाय 200 स्टुडेन्टनो होनाय जाथोंसै होननानै टारगेट लानानै 2022-23 फाइनान्सियेल इयाराव एसे सोलायस्लु खालामनानै गियान सोरां बिथांखिखौ गियान सोरां अनसुंथाइ बर'नि दोनोसै। अनसुंथाइ माने वान टाइम फाइनान्सियेल एसिस्टेन्स होननानै बुंनांगोन इंलिसाव जुदि बुंनो थाङोबा। दा बियो जाहैबाय मोनसे फाइनान्सियेल इयाराव एबा बोसोरसे एकाडेमिक इयारावहाय सासे छात्र छात्रीनो BTCLA कनस्टिटिउएन्सियावहाय 200 छात्र छात्रीनोहाय स्कलारशिपखौ होनोसै होननानै थिरांथा लानानै 2021-22 फाइनान्सियेल इयारनिफ्राय लानानै दिनैसिमबो बे सारि बोसोरावहाय गासै मोनबा होबोनाय जाबाय। दाबो सोलिगासिनो दं। सोलिफुबाय थानाय फाइनान्सियेल इयारनि थाखायहाय चेक डिस्ट्रिबिउसना दाब जायगायाव सोलिगासिनो दङ आरो बेहाय बे गियान सोरां अनसुंथाइनि गेजेरावहाय अकल इन्जिनियारिं फरायनानैल' होगोन, सोरबा BA फरायनानैल' होगोन बिदि नङा। गासैबो क्रस माल्टि डिसिप्लिनारिनि थाखाय होनाय जादों। सोरबा BA फरायनायबो जानो हागौ, सोरबा MSc फरायनायबो जानो हागौ, सोरबा सिभिल सार्भिसनिबो प्रिपेरेसन खालामबाय थानाय जानो हागौ। जेखि बिथिङाव फराया मानो मथथे छात्र छात्री जानांगौ आरोखि। बेनिखायनो बाहाय जाति बिथांखिनिबो खोथा गैया। बर'बो जानो हायो, गुबुन जातिबो जानो हायो। मोनफ्रोमबो जातिनि थाखायहाय जायफ्रा BTCLA नि गेजेराव गोग्लैयो सासे MCLA नि कनस्टिटिउएन्सियाव जेसेबां पपुलेसन दं बेहाय गासै 200 छात्र छात्रीनो बे स्कलारशिपखौ होनाय जादों। अब्ला 200 सानजाब 40 बा जोंहा 9,200सो जाहैयो आरोखि गासै टटेल माबाया। दा आरो मा सानखांबावबाय बोसोरनैनि सिगां नङा जोङो 40था कनस्टिटिउएन्सियावल' होला, गासै जोंहा नमिनेटेड 6 जन दंबावो।
दा बे 6 जनखौबो जोङो मानो नागारलांनो होननानै सोलिफुबाय थानाय सरकारा बे 6 जन नमिनेटेड एमसिएलए कनस्टिटुएन्सिनि जानानैबो होनायसै बेनिखायनो 6 जों 40 जों जुदि दाजाबोब्ला गासै 46 था बिटिसिएलएनि जानानै 200 स्टुडेन्टखौ सानजाबजोबोब्ला 9200 जाहैयो आरोखि दा टटेल दिनैसिमाव बे फार्स्ट बोसोर फाइनान्सियेल इयारावहाय 35,000 थामहिनबा 35,161 जननो होनाय जाहैबाय आरो फैसायाबो 17 कौटिनिबो बारा होनाय जाहैबाय दासिमाव दा बे स्कलारशिपखौ मोननानै गोरिब गुन्द्रानि गथ'फ्रा फरायसा फरायसुलिफ्रा एसेब्लाबो थुलुंगानाय मोनदों होननानै आङो एडुकेसन बिटिसिनि एडुकेसन बिभागाव मावफाग्रा जानायखाय आङो अनुभब गावनो खालामनो हादों आरो निस्सय छात्र छात्रिफ्राबो थुलुंगानायखौ मोनदों होननानै आङो फोथायो बेजों लोगोसेनो दानिया जाहैबाय मा आरो सानबावबाय नेक्स्ट इयारावनो मोनसे डिसिसन लाबावबाय सोलिफुबाय थानाय बिटिसि सरकारा मानो स्कलारशिपल' होनो स्कलारशिपाथ' छात्र छात्रिनि जाहैबाय दाने बे गभार्नमेन्ट स्कुलनि थाखाय मा मावनो गभार्नमेन्ट स्कुलाव जाहैबाय सरकारि जाखानाय मास्टारफोर फोरोंगिरि फोरोंगुरुफोर थायो दा बे फोरोंगिरि फोरोंगुरुफोरनि थाखायहाय थांनानै थानो थाखाय मासे मास सरकारा दान बान्था होयो बा बेथनफोर होयो दा बे बेथना फोरोंगिरिफोरनि थाखाय जायो आरो स्कुलखौ फोथांनानै लाखिलांनो थाखाय बिनि थाखाय एसे डेभेलपमेन्ट फान्ड थायो नाथाय बे गासैबो जथेस्थ' नङा बेनिखायनो मा जाहैबाय जोङो नुदों बे बर' हालामाव बिटिआर हालामाव जोंबो देरफुनायनिफ्रायनो आंबो नुबोदों मा जोङो स्कुलफोरखौ गामि गामियाव सरकार लायैनि आवगाय प्रभिन्सियेलाइज जायैनि आवगाय रायजो राजाफ्रा स्कुलफोरखौ रायजो राजाफ्रानो लुनानै होयोमोन आरो जेब्लासिमाव सरकारि जाया अब्लासिमाव बे स्कुलफोरखौ रायजो राजाफ्रानो गामिनि रायजो राजाफ्रानो लुखाङो गाज्रि जायोब्ला न'फोरखौबो फोसाबनानै होयो थिंफोर बायलाङोबा गोदान थिंबो रायजोफ्रानो फैसा खांलायनानै बायनानै होयो बेबायदिनो स्कुलखौ आरो मास्टारनि थाखाय एसे थांनानै थाथों होननानैबो एसे एनै दान बान्थाफोर होनो थाखायहाय गावजों गाव एसे एनै डनेसन होलायनानै मास्टारफोरनोबो होबोनाय बिदि सर' दङ दा बेबायदिजोंनो स्कुलफोरखौ लुखांबोदों अकल स्कुलल' नङा डेभेलपमेन्टनि खामानिखौनो लामाफोरखौबो रायजोफ्रानो लुखायोमोन बानायखायोमोन दा थिग बेबायदिनो स्कुला ग्रिम ग्रिम जाबोयो नाथाय जेब्लानो सरकारा प्रभिन्सियेलाइज खालामो बा सरकारि स्कुल जायो बे दिननिफ्रायनो जोंनि रायजो राजाफोर गामिनि थागिबिफ्रा सरकारनि जाखाबाय जोंहा दायथ' गैखाला होननानै हगारनानै होनाय जायो हिदिननिफ्रायनो बे सरकारि स्कुला गार्जेन गैजायिफोर बायदि जायो खारन सरकारा जाहैबाय नोंखौ आंखौ बयखौबो लानानैनो सरकार जायोखाय नाथाय दिनै सासे थि गैया सासे थि बिगोमा गैया जायो सरकारि स्कुलाव मास्टाराबो सानो आङो साख्रि मावो आं मास्टारसो छात्रफ्राबो सानो जों थांनानै फरायहैनांगौसो छात्र छात्रिनि बिमा बिफाफ्राबो सानो जाहैबाय बे जाहैबाय मास्टारनिसो स्कुल आरो गामिनि दैदेनगिरिफ्राबो सानो जाहैबाय दालाय सरकार जाखाबाय मानोथो जोंखौ नांबावगौ गावबुराफ्राबो सानो आरो गामिनि इन्टेलेक्सुयेलफ्राबो बेबायदिनो सानो बेबायदि सानलायनानैनो गावजों गाव सानलायनानैनो गामियाव थानाय एलपि स्कुल गभार्नमेन्ट एलपि स्कुल बा एमइ स्कुल हाइ स्कुल गासैबो स्कुलफ्रा गभर्नमेन्ट स्कुलफ्रा मालिक गैजायै एबा गार्जेन गैजायै नङाबा बिमा बिफा गैजायिफोर बायदि जायो आरो मा दा बिनिखायनो सोलिफुबाय थानाय सरकारनि मानाव गेदेर प्रमद बर' सारा मोनसे समावहाय उरिष्यानि मोनसे जायगायाव थांनानै बेखौ एसे भिजिट खालामहैनायाव नुहैबाय मा म स्कुल होननाय मोनसे कनसेप्टखौ बियो नुहैबाय उरिष्यायावबो मोनसे स्कुल ओरैबायदि दङ माने मोनसे अर्गानाइजेसन बायदि ससाइटि दङ जायफ्रा दिनै म स्कुलखौ खामायो म स्कुलनि खामानिया मनि मिनिङा जाहैबाय माइ ना बा बर'निबा जों बुंनांगोन जाहैबाय आंनि स्कुल माने गभार्नमेन्ट स्कुलखौ माब्रैब्ला आंनि खालामनो हायो दा बिनिखायनो प्रमद बर' सारा गावनि माखासे डेलिगेटफोरखौ जे लानानै थांदों फैफिननानै बर'लेण्डआवबो बिटिआर सरकारनि आन्दारावबो माखासे स्कुलफोरखौ गासैखौबो 5,000निबो एसे बांसिन स्कुलफोरखौथ' खेबसेयैनो बहा लानो हानो बोसोरै बोसोर एसे बारायलांनोसै होननानै 100निफ्राय 200 200निफ्राय 300 बेबायदिनो बोसोरै बारायनानै दिनैनि थारिखआव 804 गासै जोंनि बिटिआरआव 5,000नि एसे बारा 5,000 प्लास एलपि स्कुल एमइ स्कुल हाइ स्कुल हायार सेकेन्डारि स्कुल गासैखौ लानानै बिदि स्कुल जोंनि बिटिआर हालामाव दङ नाथाय बिनि गेजेरावहाय 800 स्कुलखौ एडप्ट खालामनाय जाहैबाय एडप्टेड खालामनाय जाबाय दा बेखौनो नाम दोनदों जाबाय बड'लेण्ड स्कुल एडप्शन प्रग्राम माने बर'लेण्डनि आन्दाराव स्कुलखौ आंगो खालामनानै लानायनि प्रग्राम माने माबायदि आंगो खालामगोन जोंनि बर'आव मोनसे हुदा दंबोयो जाय बिमा बिफाया बा सासे जोहोलाव आरो सासे जोहोलावजोआ जेब्लानाखि हाबा जायो समाजनि बादि हाबा जाखांनायनि उनाव गोबाव बोसोर जेब्लानाखि गथ' गथाय मोना अब्ला बिसोरो गुबुननि गथ'खौ बायनानै लाबोनानै खांफैयो थिग बेबायदिनो
गभर्नमेन्ट स्कुलाबो बिमा बिफाफोर गैजायैफोर बायदि जानायलाय बे माखासे 800टा स्कुलखौ बे सारि बोसोरावहाय ओरैबायदि नागिरनानै मोनबाय जाय स्कुलावहाय गार्जेन गोनां जानानै फैदों अनुभब खालामदों बेफोरबायदि स्कुलावहाय सरकारनि साखरि मावग्रा समाजनि इन्टेलेक्सुवेलफोर सोरबा कन्ट्रेक्टरफोर सोरबा कलेजनि प्रफेसारफोर हाई सेकेन्डारिनि मास्टारफोर सोरबा प्रिन्सिपालफोर बेफोरबायदि समाजनि मोजां बिबानाव थानाय जायफ्रा एसे एनै मोनजानो गोरों लेखा गोरों बुजिनो गोरों समाजनि सांग्रा ससियेल वर्कार पलिटिशियान बेफोरबायदि व्यक्तिफोरखौ नायनानै 804 स्कुलखौ सासे व्यक्तिनो गंसे स्कुल नाम होनानै बिटिआर सरकारा सोलिफुबाय थानाय बिटिआर सरकारा सासे एडप्शन चेम्पियन होननानै इंलिसनि बे नामखौ दोननाय जादों चेम्पियननि मिनिङा जाहैबाय मा बे स्कुलखौ मोजाङै लांफानानै सरकारनि टिचारफोरजों लाफानानै बे स्कुलखौ मोजाङै जौगाहोलांनायनि खामानि मावथों होननानै बिथांमोनखौ चेम्पियननि मोनसे नाम दोननाय जादों आरोखि दा बे सारि बोसोरावहाय बे 804 स्कुलाव गोबां खामानि जाबाय दासिमाव गैयाबाबो 1 कौटिनिबो बारा कन्ट्रिबिउसन जाबाय बियो जाहैबाय मा बियो सरकारनि फैसा नङा दिनै हमनानै ला आङो जुदि एडप्टरब्ला आङो मोजां खामायग्रा बिजनेसमेनब्ला बा पलिटिशियानब्ला बा साख्रि गोनांब्ला आंहा दिनै गावनि केपासिटिनिफ्राय आं जाय स्कुलखौ एडप्ट खालामदों गार्जेन जादों बे स्कुलाव फांखाफोर गाज्रि जादोंबा कारेन्ट दङ नाथाय कारेन्ट कानेक्सन गैया ना मोब्लिबनि कानेक्सन गैया नाथाय स्कुल खाथियावनो मोब्लिबनि कानेक्सननि राहाया दङ दा बे मोब्लिब कानेक्सन खालामनो थाखायहाय 5,000-6,000 थाखा जुदि नांगौ जायोबा सरकारनि लामायाव थाबायबावनांगौबा एसे सम लायो हिसाबै मानो बेखौलाय सानबावनो होननानै आङो सासे एडप्टर जानानै बे मोब्लिब कानेक्सनखौबो खालामना होनो हायो आरो साथ्रनि थाखाय फांखाफोर लगायनानै कारेन्टफोर लगायनानै बे स्कुलखौ मोजां समायना खालामनो हायो आरो बबेबा दै लोंग्रानि टेपफोर गाज्रि जादोंबा बेखौ बानायना होनो हायो आरो लेखा गोरों फिसाफोर थानायबा लेखा गोरों हिन्जावफोर थानायबा गावनो लेखा गोरोंबा माबाफोर जुदि फ्रि सम मोनोबा माब्लाबा समाव फैनानै बे स्कुलावहाय गावनि मोजां मोननाय साबजेक्टफोरखौ खेबनै क्लास लानानै फोरोंफैनो हायो नङाब्ला माब्लाबा हमनानै ला बै गोथौ गामि सरलपाराफोरनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव थानाय सरलपारा उल्थापानि बे स्कुलफोरनिफ्राय जुदि एडप्टर जुदि जायोब्ला एथ' गोथौ हाग्रा खाथिनि स्कुलफोरनि गथ'फोर टाउन नुफेरफेरा बिसोरखौ माब्लाबा एक्सप'जारनि थाखाय क'क्राझारफ्राव लाबोलायनानै CITफोर बड'लेण्ड इउनिभारसिटिफोर नङाब्ला गभर्नमेन्ट कलेजफोर दाथ' क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजआ दिनै क'क्राझार इउनिभारसिटि जानानै फैबाय BB इन्जिनियारिं कलेजफोर बेफोरबायदि जायगायाव साथ्र'साथ्रिफोरखौ लाबोनानै गावनि खरसाजोंनो हेफाजाब होना बे गथ'फोरखौ एक्सप'जार होनो हायो स' बेफोरबो मोनसे एडप्शननि खामानि जानो हायो आरोखि बिनि गेजेरजोंनो गथ'फोरखौ थुलुंगानाय होनाय फैयो आरो फिसाफोर गोजानाव फरायहैनाय दङ मालाबा गरम बन्द'आव न'आव फैबा गोजां बोथोरफ्राव न'आव फैबा फुजा बन्द'फ्राव न'आव फैबा हेला सानसे सानै न'आव जुदि थानाय स्कुलनि समाव थांनानै बिसोरबो मास्टारफोरजों SMC SMDCनि लिडारफोरजों रायलायलायनानै खेबनै क्लास लानानै होनो हायो दा बिसिनि क्लास लानायफोरखौ नुनानै गथ'फ्रा थुलुंगानाय मोनगोन आंबो बिसोरबायदि जागोन होननानै गोसोआव मोनसे थुलुंगानाय लानानै बिसोर फरायलांनानै मोजां जालांनो हायो आरोखि स' बेफोरनो एडप्शननि मोनसे थांखिमोन दा बेफोरबायदियैनो गासै 804 स्कुलनि गेजेराव माखासे स्कुलफ्राव फ्राय जादोंआनो गोबां एडप्टरफ्रा बेबायदिनो एक्सप'जार लाबोदों क'क्राझाराव लाबोदों गुवाहाटियाव लांदों गोबां एडप्टरफ्रा दान बान्था होदों गोबां एडप्टरफ्रा स्कुल बाउन्डारिबो लुनानै होदों गोबां एडप्टरफ्रा फांखा बानायनानै होदों गोबां एडप्टरफ्रा चेयार टेबोल स्कुल खम जाय स्कुलाव डेस्कनि बेन्चनि खमथि जानानै फैदों बे डेस्क खम जानायफोरखौ गावसोरनो बायनानै दान हैदों थिग बेबायदिनो एडप्शननि खामानिया सोलिबोबाय थादों दा बेनिखायनो जोङो बेनि गेजेरजों खावलायनो हास्थायनाया आङो बेनो बे डिपार्टमेन्टआव मावबाय हिसाबै बयबो बर' माहारिनि बा दैदेनगिरिफ्रा बा बिमा बिफाफ्रा जायानो गोसो जायो गावनि खाथियाव थानाय स्कुलफोरखौ गभर्नमेन्ट स्कुलफोरनिबो एडप्टर जानो हायो आरो अर्गानाइजेसनाव खामानि मावनाय नङाब्ला अर्गानाइजेसनाबो NGOफोर जुदि दङब्ला समाजनि आफादफोर जुदि दङब्ला बे आफादफ्राबो गंसे गंनै स्कुलफोरखौ आफादनि नामावहाय मा खालामनो हायो जेरै बर' हारिमु आफादाबो गोसो जायोब्ला माखासे स्कुलखौ गंसे गंनैखौ एडप्ट खालामना लानो हायो नङाब्ला एबसुनि इउनिट अफिस नङाब्ला आनसलिक अफिसफ्राबो गावसिनि अफिस खाथियाव थानाय स्कुलफोरखौ एडप्ट खालामनो हायो
बेबायदिनो दाब दाब समाजनि आफादफ्राबो बेबायदि एडप्ट खालामनानै बे जोंनि बिटिआर हालामनि 5,000निबो एसे बारा स्कुलफोरखौ बयबो जुदि गंसे गंनै एडप्ट खालामोब्ला लासैनो फैबाय थानाय 5 बोसोरनि गेजेरावनो बर'लेण्डआव थानाय गंसेबो स्कुला बिमा बिफा गैजायै जानाय नङा। दा बेनो मोनसे उद्देश्यमोन आरो आङो फोथायो बेबायदिनो जोङो दायथ' लालायलायनानै गभर्नमेन्ट जायैनि सिगां जाय स्कुलखौ जोङो दैदेनबोयोमोन थिग बेबायदिनो दाबो जोङो गभर्नमेन्ट जानायखौबो सरकारा साख्रि मोननाय मास्टारफोरनो बेथन होखायो जेब्ला बेथन होनो थाखाय जोंहा बार्डेन गैया। नाथाय स्कुलखौ लुखांलांफानायावसो जुदि मास्टारफोरखौ सापर्ट होयोब्ला जोंनि गभर्नमेन्ट स्कुलाव फरायनायनि आबहावाया साबसिन जागोन होननानै जोङो फोथायो। फरायनायाव जौगाहोलांनो थाखायहाय सुपार 50 मिशन सोलिफुबाय थानाय बड'लेण्ड सरकारा डिजाइन खालामदों। बे सुपार 50 मिशना जाहैबाय फुल नामा बड'फा UN सुपार 50 मिशन। बे सुपार 50 मिशननि गेजेरजों मोनब्रै बिभाग दङ। मोनसे बिभागा जाहैबाय इन्जिनियारिं, मोनसेया जाहैबाय मेडिकेल, मोनसेया जाहैबाय APSC, मोनसेया जाहैबाय UPSC। APSC UPSCया जाहैबाय हायार केरियार प्रस्पेक्ट, माने कचिं लानानै फरिखा पास जाबानो साख्रि मोननाय। आरो मेडिकेल इन्जिनियारिंआ जाहैबाय मा हायार एजुकेसन प्रस्पेक्ट, कचिं लानानै फरिखा पास जायोब्लानो मेडिकेलाव फरायनो एडमिसन मोननाय आरो इन्जिनियारिं फरायनो एडमिसन मोननाय। स' बिनिखायनो बे बिटिआर सरकारा दानि सोलिफुबाय थानाय बिटिआर सरकारा ओरैबायदि मोनसे डिजाइन खालामबाय कि 50टा मोनसे बिभागाव छात्र छात्रिखौ सानख'नानै लानानै बिसोरखौ फुलि गभर्नमेन्ट स्पन्सर खालामनाय कचिं होनो थाखाय थिरांथा लाबाय। अबयसे आवगायनि सरकारावबो हाग्रामा सारनि आमोलावबो स्पन्सर होनाय जायोमोन। नाथाय बै समनि स्पन्सरा मा खालामोमोन, जायफ्रा इन्जिनियारिं IITफ्राव फरायबाय थानाय दं, सोरबा मेडिकेल कलेजाव MBBS फरायबाय थानाय दं, नै बिसोरनि थाखाय आरो सोरबा प्रिलिम पास जानानै APSCनि मेन्सखौ जुजिगासिनो दङ, UPSCनि मेन्सखौ जुजिगासिनो दं, बिसोरनि थाखायसो वान टाइम फाइनान्सियेल सापर्ट होयोमोन बै समाव। नाथाय दानिया मा जाहैबाय, दानि सरकारा ओरैबायदि बुजिबाय, जुदि नोङो फरिखाखौनो पास जानानै जुदि थांखायाब्ला नोङो बोरै फरायहैनो हागोन। दा बिनिखायनो जोङो फरिखाखौनो पास जाहोनि होननानै नैबे सोलिफुबाय थानाय प्रमद बर' सारनि नाजानायाव दानिया ओरैबायदि मोनसे सिस्टेमेटिक खालामदों जायहा 12 पास जानानै MBBS फरायनो गोसो बिसोरखौ 11 मास एलेन केरियार एकाडेमि गुवाहाटीयाव दङ। बे कचिं सेन्टाराव 50 जनखौ लांनानै कचिं 11 मासनि थाखाय होयो आरो जानाय थानाय फरायनाय गासैबो फ्रि। आरो जायहा इन्जिनियारिं फरायनो IITआव इन्जिनियारिं फरायनो टारगेट दङ बिनि थाखाय GEE एडभान्स जिखौ होनांगौ फरिखा, बेखौ पास जानो थाखाय सुपार 50 सेन्टार खुलिनाय जाहैबाय जोंनि दिमोलगावआव, क'क्राझारनि दिमोलगावआव डिस्ट्रिक्ट लाइब्रेरि दङ, बाहायनो मोनसे सुपार 50 केरियार सेन्टार दङ, बाहायनो फुलि कचिंखौ होनाय जायो आरो बाहायनो 11 मास कचिं लानानै बिसोरो JEE फरिखा लिरनानै पास जानानै बिसोरो IITफ्राव एडमिसन मोनो। दिनैसिमाव IITआव जोंनियाव 14 जनसो IITआव एडमिसन मोनबाय, 12 जनसो NITआव एडमिसन मोनबाय आरो माखासेफ्रा दाब मोजां मेडिकेल कलेजफ्राव, नामदांखा आसामनि मेडिकेल कलेजफ्राव आसामनि इन्जिनियारिं कलेजफ्राव एडमिसन मोनबाय। जेरै BB इन्जिनियारिं कलेज, जरहाट इन्जिनियारिं कलेज, गुवाहाटीयावनि आसाम इन्जिनियारिं कलेज आरो जोंनि CIT सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजिफ्राव एडमिसन मोननानै दिनैसिमाव गैथाराब्लाबो 150 जनसो गथ'फ्रा इन्जिनियारिं फरायगासिनो दङ सुपार 50 मिशननि गेजेरावहाय। आरो मेडिकेलाव फार्स्ट टाइम 50 जननि गेजेरावहाय 48 जनफ्रानो NEET पास जादों, NEET NEET, जाय एग्जामखौ पास जायोब्लासो MBBS एडमिसन मोनो। नैबेखौहाय 48 जना पास जादों। दा 48 जन पास जानायनि उनाव गासै 16 जना मेडिकेल कलेजाव, बिभिन्न मेडिकेल कलेज जेरै गुवाहाटी मेडिकेल कलेज, बरपेटानि मेडिकेल कलेज, क'क्राझार मेडिकेल कलेज, थिग बेबायदि मेडिकेल कलेजफ्राव गासै 16 जना जोंनि सुपार 50नि गथ'आ दिनै MBBS एडमिसन मोननानै फरायगासिनो दङ। आरो नैबे बोहैथि बोसोरनि एकाडेमिक सेसनावबो काउन्सिलिं जानो थांगासिनो दङ। काउन्सिलिंआ दाबो जायाखै, गोबाङानो NEET पास जाबाय, बिसोरबो 20-25 जनफ्रा मोनहैबावनो हागौ, मेडिकेलाव एडमिसन मोननो हागौ। स' बिनि गेजेरजोंनो जोङो फोथायनो हायो बा मिजिंथिनो हायो जे फैबाय थानाय 5 बोसोर बा 10 बोसोरनि गेजेराव जोंनि बिटिआर हालामाव गावनि नाजानायजों
गभर्नमेन्टनि नाजानाय सुपार 50 मिशननि गेजेरजों गोबां डक्टरफोर पास जानानै फैगोन आरो बिनि गेजेराव मोजां बर' माहारिनि थाखाय मोजां खबरा बेनो जाहैबाय मा बे जेसेबां सुपार 50 मोनब्रै दङ बे सुपार 50 मोनब्रैनि गेजेरावहाय 70% रिजार्भेशना एसटि नि थाखाय 70%आ जुदि एसटि रिजार्भ जुदि जायोब्ला 50 आव 70%आ 35 था जायो बे 35 था सिटखौ जोंनि बर'फ्रानो फ्राय मोनजोबो जोंनो मेजरिटी जानायखाय एसटि आ मेजरिटीआव बर'फ्रानो जानायखाय 35 जननि गेजेराव माब्लाबा 30 माब्लाबा 35 खौनो मोनबोगासिनो दङ दाख्लैनि 16 जन जायफ्रा मेडिकेल कलेजाव एडमिशन मोनबाय बेनि गेजेरावबो फ्राय 10 जननि बारायानो बर'फोर गोजा स' बेखौ नायनानै जोङो बुंनो हायो कि फैबाय थानाय 5-6 बोसोर 10 बोसोरनि गेजेराव बर'फोरनि गेजेराव गोबां MBBS पास जागोन गोबां इन्जिनियारिं पास जागोन आरो दासिमाव APSC नि थाखाय जोंनियाव 12 जन APSC पास जानानै ACS पास जानानै थांबाय दा बिसोरो मोजां पजिशनाव साख्रि मावनानै दङ फैबाय थानाय समावबो बेबायदिनो गोबां मोनलांबावगोन होननानै जोङो मिजिंथिदों UPSC आव अबयसे दासिमबो मेन पास जायाखै सानै प्रिलिम पास जानानै दङ जोङो फोथायदों बे सानैनि गेजेराव बिसोरो निश्चय पास जागोन आरो UPSC आवबो IS फोर नङाब्ला IPS फोर पास जानाया लासैनो फैगासिनो दं होननानै जोङो मिन्थिनो हायो आरोखि इन्जिनियारिंनि थाखाय दिमुलगावनि सुपार 50 सेन्टार मेडिकेलनि थाखाय गुवाहाटीनि LN एकाडेमि आरो APSC नि थाखायहाय SPM IS एकाडेमि गुवाहाटी आरो UPSC नि थाखाय दिल्लीयाव थानाय बाजिराव एन रेड्डी इन्स्टिट्यूटआव बे कोचिंखौ होनाय जायो थानाय जानाय फरायनाय कस्ट फिस गासैबो गभर्नमेन्टआनो होजोबो एमनकि थांनायनि खेबसे थांनायनि खरसाखौबो सरकारानो होयो आरो फैफिननायाव कस्ट फोजोबनानै फैयोब्ला फैफिननायनि टिकेटखौबो BTR सरकारानो होयो स' बेफोरबायदिखौ बे सोलिफुबाय थानाय BTR सरकारा खामानिखौ मावगासिनो दङ आरो बेजों लोगोसेनो कमिउनिटी भिजन डकुमेन्ट थांनाय मास मोनबानि सिगां जे दिहुनदोंमोन बे सोलिफुबाय थानाय सरकारनि गेजेरावनो बे भिजन डकुमेन्ट दिहुनफुनाय समावनो विभिन्न कमिउनिटीनि मानसिफ्रा जेरै कच राजबंशी सान्थाल उरां नै बिसोरनि कमिउनिटीनि दैदेनगिरिफ्रा एप्लिकेसन होदोंमोन कि सुपार 50 आव जोंबो रिजार्भेशन मोननांगौ खारन बिसोरो नुदों मा बर'फ्रानो बांसिन मोनो खारन 70%आनो बर' जाबाय नालाय सरि एसटि जाबाय नालाय दा एसटिनि गेजेराव बर'आनो BTR आव बांसिन जाबाय नालाय मेरिटआव जोंनि बर'फ्रानो बांसिन मोननायखाय ओरैबायदि नुदों बर'फ्रानो लाजोबदों खिन्थु कन्स्टिटिउसन बायदिसो बे रिजार्भेशनखौ खालामनाय जादों अबयसे आसामनि बायदिबा एसटि रिजार्भेशना 10% जोंनि BTC नि बायदिबा एसटि रिजार्भेशना 70% स्पेशली BTCL नि मडेलाव आरोखि स' बेनिखायनो 70% एसटि जानायखाय बर'आनो मेजरिटी जानायखाय जोंनाव बांसिन जानाय जादों आरोखि स' बेखौ लानानै नै दायो कमिउनिटी भिजन डकुमेन्टनिफ्राय बेरखांनायखाय प्रमद बर' सारा गावनि सान्थौगिरि इन्टेलेक्सुवेलफोरजों रायलायलायनानै गावनि EM लोगोफोरजों रायलायनानै डिसिसन लाबाय मा बे बोसोरनिफ्राय फाइनान्सियेल इयारनिफ्राय जाय कमिउनिटीनिफ्राय केन्डिडेट सेलेक्ट जायाखै बे कमिउनिटीनिफ्राय सानै लानाय जागोन रिजार्भेशन हिसाबै खिन्थु बे कमिउनिटीनिफ्रायबो एग्जामाव जिरायनांगोन BTR नि खुंनाय प्रिलिम एग्जामाव जिरायनांगोन जायहा एग्जामाव जिरायबाय एसेब्लाबो नाम्बार मोननानै पास जाबाय बिसिनि गेजेराव सानै थिखांनायखाय दा बेनिखायनो सुपार 50 प्लास मिशन जादों दानि नामा सुपार 50ल' नंला प्लास इन्जिनियारिंखौ नागारनानै मेडिकेल UPSC APSC बाहाय प्लास जाहैबाय बेनिखायनो 50 जननिबो बारा जाहैबाय देग्लाय APSC आव जोंहा 56 जन UPSC आव 60 जन मेडिकेलाव 68 जन जोंनियाव गासै दङ खिन्थु इन्जिनियारिंआवबा जों 50 जन खथाखौनो फोजोबनो हाखाया नालाय बेनिखायनो 50 प्लास खालामनाङाखै आरोखि बियो जाहैबाय हायर एजुकेशनाव सापर्ट होनाय आरो हायर केरियाराव सापर्ट होनायनि थाखाय दानिया साइन्स एजुकेशनखौ माब्रैब्ला बांसिनै थुलुंगा होनो बड'लेण्डनि स्कुलफ्राव बेनि थाखाय बड'लेण्ड साइन्स एजुकेशन प्रग्राम फ्लेगशिप मिशनखौ डिजाइन खालामनाय जाबाय एडुकेशन डिपार्टमेन्टआ दा बेनि गेजेरजोंहाय जायफ्रा गभर्नमेन्ट टिचार मेथ्स साइन्सनि मास्टारफोर बिसोरखौ बेंगलरनि कुप्पाम केम्पासाव आगस्टिया इन्टारनेशनेल होननाय मोनसे इन्टारनेशनेल NGO नि मोनसे केम्पास दङ बेहाय खालि साइन्सखौ मारै आदब खायदाजों फोरोंनांगौ आखाइजों दैनायनानै मेगनजों नायनानै गथ'फोरखौ मारै बुजायनांगौ अकल जोंनि स्कुलफ्राव मा जायो ब्लेक बर्डआव नङाबा व्हाइट बर्डआव लिरबाय फोरोंबाय बुजियाबा बुजिया बेहायनो थालांबाय बेनिखायनो मेट्रिकफ्राव अंकआव साइन्सआव फेल जाहैनायखाय गोबाङानो फेल जाहैयो एबा जेन 10 पास जानानै मार्क्सआ खम जायो दा बेखौ जोङो हेन्ड्स अन आखायावनो दैनायलायनानै फोरोङोब्ला एक्सपिरियेन्स जायोब्ला गथ'फ्रा बुजियो दा बेनिखायनो 300 जन मास्टारफोरखौ बेंगलराव लांनानै ट्रेनिं सप्तासे होनानै लाबोनानै बिसोरो दा गावनि स्कुलाव मोजां फोरोंगासिनो दङ आरो गासै 30,000 गथ'फोरखौ स्कुलाव थांनानै
8टा एम्बुलेन्स आरो 18टा बाइकआव साइन्स लेब लानानै बिसोरो स्कुल गिदिंनानै गथ'फोरनो फोरोंबायगासिनो दङ आरो 30,000 गथ'फ्रा थुलुंगानाय मोननानै साइन्सखौ बुजिसिनो हानाय थुलुंगानाय मोनबाय साइन्सखौ इजि बुजिसिनो हाबाय अंकखौबो साबसिन बुजिनो हाबाय आरो मा थ' साइन्स एजुकेसन प्रग्रामा बेनिखायनो जोंनि बिटिआर हालामनि गभर्नमेन्ट स्कुलाव थुलुंगानाय लाबोबाय आरो बेजों लोगोसे बड'लेण्ड स्पेस एजुकेसन प्रग्रामबो फैबावबाय बड'लेण्ड स्पेस एजुकेसन प्रग्रामा ओरैबायदि मोनसे प्रग्राम जाय हाई सेकेन्डारि स्कुलावहाय अख्राङाव मारै बिरखोनांगौ रकेटजों मारै अखाफोराव थांनांगौ मार्सआव मारै थांनांगौ रकेटआ मारै बिरो ड्र'नआ मारै बिरो ड्र'नखौ मारै बानायो एर'प्लेनआ मा रोखोम बिरो एर'प्लेनखौ माबोरै बानायो आरो 3D जों मारै प्रिन्ट खालामो 3D दानि जुगाव प्रिन्ट खालामोब्ला मा रोखोम डिजाइन जायो बेफोरबायदि मोजां आदब खायदानि साइन्सनि सोलोंथाइखौ बे स्पेस लेबाव होनाय जायो बे स्पेस लेबखौ इउपिनि नयडा होननायाव थानाय बिय'मेका स्पेस एकाडेमि प्राइभेट लिमिटेडजों लोगो नांनानै दानि बिटिआर सरकारा गासै 12टा स्पेस लेबखौ बिटिआरनि दाब हाई सेकेन्डारि स्कुलाव गायसनबाय मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव गंथाम गंब्रै दङ आरो बेजों लोगोसेनो एनटिपिसि सालाकाटिनि जि एनटिपिसिआ गावसिनि CSR फान्डनिफ्राय गंथाम गावसोरबो दान होनानै आरो गंथाम स्पेस लेब बानायदेरबावनाय जाबाय गासै एनटिपिसि बिटिआर सरकार लोगो नांनानै गासै जोंनियाव 15टा स्पेस लेबा दिनै लुजानाय जाबाय दा बे स्पेस लेबाव माब्रै नख्राङाव थांनाय बा अखाफोराव थांनायनि सोलोंथाइखौ माब्रै लानो हायो इसर'आव माब्रै थाङो इसर'आ मारै स्पेसनि मटरफोरखौ मेसिनफोरखौ डिजाइन खालामो बेफोरखौ फोरोंनाय जायो आरो जोंनि बर' गथ'फ्रा आरो बिटिआर हालामनि हाई स्कुलाव फरायनाय हाई सेकेन्डारियाव फरायनाय गथ'फ्रा स्पेसखौ नायनो नील आर्मस्ट्रंमोननि बिरखोलांनायखौ नायनो बुजिनो सोलोंथाइखौ बाहायनो लानो हासिगोन आरो जोंनि क'क्राझार टाउनाव गभर्नमेन्ट MP स्कुलाव गायसनजानाय जाबाय आरो टिपकायाव गायसनजानाय जाबाय ग्राहामपुराव गायसनजानाय जाबाय कसुगावआव गायसनजानाय जाबाय चिरांनि कासिकत्रा रनिकाटा आमगुरि बिजिनिफ्राव गायसनजानाय जाबाय बेबायदिनो सानजाहानि डिस्ट्रिक्टफ्रावबो गोबां जायगायाव गायसनजानाय जाहैबाय स' बिनि गेजेरजों बयनिख्रुइबो गिबिसिन नर्थ इस्टआवनो स्पेस लेबआ जोंनियाव गायसनजानाय जाबाय जोङो कम्पिउटार लेबखौ स्कुलाव खोनाबोदोंमोन स्पेस लेब होननायखौ खोनाफेराखैमोन खिन्थु प्रमद बर' सारनि सोलिफुबाय थानाय सरकारनि नाजानायाव दिनै स्कुलावबो स्पेस लेबा जानानै फैबाय मोगथांखोर महराव जानानै फैबाय बेजों लोगोसे जायफ्रा साख्रि मावनो गोसो दङ प्राइभेटआनो जा गभर्नमेन्टआनो जा थांनानै थानो थाखाय BA पास जानानै थाबाय BSc पास जानानै थाबाय MA MSc पास जानानै थाबाय सोरबा PO पास जाबाय सोरबा मेट्रिक पास जाबाय नाथाय साख्रि मोनथ'वाखै नाथाय बिसोरो गेप थानायखाय माब्रै फरिखा पास जानो साख्रिनि फरिखा पास जानो हाफा मुवा जादों बुजिबाङा जादों दा बिसोरखौ थुलुंगा होनो थाखाय सोलिफुबाय थानाय इडुकेसन डिपार्टमेन्टनि बिटिआर सरकारा बड'लेण्ड इयुथ इमप्लयमेन्ट मिशन मोनसे आसनि डिजाइन खालामनानै बे आसनिनि गेजेरजोंनो गासै 25टा अनुस्थानखौ सायख'नानै लानाय जाबाय मोनसे डिस्ट्रिक्टआव गंबा डिग्री कलेज आरो जाय डिस्ट्रिक्टआव गंबा डिग्री कलेज गैया जेरै तामुलपुराव गंबा डिग्री कलेज गैयिखाय गंथाम डिग्री कलेज आरो गंनै हाई सेकेन्डारिखौ लाफानानै गंबा मोनसे डिस्ट्रिक्टआव गंबा गासै 25टा कलेज हाई सेकेन्डारिफ्राव दिनै बड'लेण्ड इयुथ इमप्लयमेन्ट मिशननि विकेन्ड कचिं माने सुनिबार रबिबार प्रत्येक सुनिबार रबिबाराव कचिंनि बेबस्थाखौ खालामनाय जाबाय जाय कचिं सेन्टाराव थांनानै जोंनि गथ'फ्रा जायफ्रा फरायफुबाय थानाय डिग्री कलेजनि स्टुडेन्टफोर नङाब्ला हाई सेकेन्डारियाव फरायनाय गथ'फोर नङाब्ला पास आउट जानानै थानाय गथ'फ्रा बाहाय कचिंखौ लाहैनो हागोन आरो बाहाय माबायदि कचिं होनाय जायो 3rd ग्रेड 4th ग्रेड गभर्नमेन्टनि साखरियाव मा फरिखायाव मा प्रश्न फैयो बिनि सायाव फोरोंनाय जायो आरो फरिखाखौ माबोरै लिरनांगौ माबायदि टाइमाव एपियार जानानै मोजां एन्सार होनांगौ बेफोरखौ फोरोंनाय जायो अकल बियो खालि गभर्नमेन्ट साख्रिनिल' थाखाय नङा प्राइभेट साख्रिफ्रावबो आजिखालि कम्पिटिटिभ एग्जाम जायोखाय दा बेहायबो एग्जाम होनो थाखाय बेखौ थुलुंगानाय जाबाय आरो मोनसे गोदान थांखि लाबावदों सोलिफुबाय थानाय सरकारा फैबाय थानाय समफ्रावहाय जुदि मोजाङैनो मोजां सोलिलांबाय थायोब्ला बे सरकारा जुदि सोलिलांबाय थायोब्ला फैबाय थानाय समाव गासै 420 BCDCनि गेजेराव जोंनि बिटिआरआव 420टा BCDC दङ बे 420टा BCDCआव बिनिसोर सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मनि नामावहाय नलेज सेन्टार गायसनजानाय जाहैगोन गासै 204टा नलेज सेन्टार गायसनजाखानाय जाबाय थालांबावनायखौ फैगौ समाव गायसनगोन बेनिखायनो बे 420टा नलेज सेन्टारावबो मोनफ्रोमबो BCDCआव कचिं सेन्टार होनाय जागोन
जाय कचिंआव जायफ्रा साखरि मावनो गोसो प्राइभेट गभर्नमेन्ट जेखि साखरि मावनो गोसो बिसोरो बाहाय कचिं लानो हागोन आरो बिसोरो माबोरै परीक्षाखौ पास जानांगौ परीक्षायाव माबोरै जिरायनानै लिरनांगौ माबायदि टाइमलि बिसोरो परीक्षानि प्रश्नखौ नायनानै एन्सार होनांगौ बेफोरनि टेकनिकखौ बे कचिं सेन्टाराव फोरोंजानाय जागोन बेनि गेजेरजों बे सरकारा बेखौनो मिजिंथिदों फैबाय थानाय समाव जोंनि लाइमोनफोरा बयबो दाब दाब साखरिखौ मोनफ्रोमबो बिथिंनि साखरियाव हाबनानै थानानै गावनि थांनानै थानायखौ खालामनानै लानो हागोन बेनि गेजेरजोंनो बे बिटिआर हालामा जौगागोन होननानै मिजिंथिनाय जाहैदों बेजों लोगोसेनो दानिया गोबां जोंनि गथ'फ्रा 10 फरायफुनाय 9 फरायफुनायफ्रा 10 पास जानानै मा फरायहैनांगौ बेखौ कनफिउज जायो आरो सोरबा पिअ पास जानायफ्रा बिए बा बिनि उनाव जों मा फरायनांगौ मा लाइन लानांगौ बेखौ मिन्थिया जायो दा बे लाइनखौ मिन्थिहोनो थाखायहाय बड'लेण्ड केरियार काउन्सेलिं प्रग्राम होननाय मोनसे आसनिखौ बे सोलिफुबाय थानाय सरकारा डिजाइन खालामदों बोसोरथामनि सिगां दा बेनिखायनो गासै हाई सेकेन्डारि हाई स्कुल आरो डिग्री कलेज जोंनि बिटिआरआव गासै प्रभिन्सियेलाइज सरकारि कलेजा गासै 33टा दङ आरो भेन्सार कलेजखौ लाफायोब्ला गासै जोंनि बिटिआरआव 47टा दङ आरो हाई स्कुल हाई सेकेन्डारिखौ लाफानानै गासै 1184 माने 1184टा 1184टा जोंनियाव अनुस्थानफोरखौ सायख'नानै मोनफ्रोमबो अनुस्थानाव सासे केरियार काउन्सेलिं नडेल टिचारखौ गायसननाय जाबाय बे आसनिनि गेजेरजों आरो बिसोरो गावसिनि कलेजाव गावसिनि हाई सेकेन्डारियाव गावसिनि हाई स्कुलाव प्रत्येक सुनिबाराव बिसोरो केरियार काउन्सेलिंखौ होनाय जायो हाई स्कुलनि केरियार काउन्सिलारा ओरैबायदि होनाय जायो कि 10 पास जायोबा नोंसोरो मा फरायहैनो हागोन नोङो अंक मोजांबा बिगियानाव मोजांबा नोङो साइन्स फरायनो हागोन साइन्सआव बिदि साबजेक्ट लानो हागोन नोङो जुदि लिरनाय फरायनाय आरो खन्थाइ आवरायनायाव मोजांब्ला नोङो आर्ट्सआव थांनानै इंलिसफोर अनार्स लाहैनो फरायनो हागोन बेफोरबायदि थुलुंगानो मोननाय जागोन सोरबा कमार्सआव थांनोब्ला सोरबा भकेशनेल ट्रेनिं लानोब्ला सोरबा ITI आव फरायहैनोब्ला सोरबा IIT आव फरायनोब्ला मा जानांगौ नै बिनि थुलुंगानायखौ 12 स्टेन्डार्डआव फरायनाय गथ'फोरनो बे काउन्सेलिं सेन्टाराव बे स्कुलाव काउन्सिलरफ्रा डिजाइन खालामनानै फोरोंनाय जायो आरो बे टिचारफ्रा नडेल टिचारफ्रा गावसोरल' फोरोङा दाब गावसोरनि खाथियाव थानाय लेखा गोरों सान्थौगिरिफोर सानसुमैगिरिफोर सोरबा साक्सेसफुल बिजनेसमेन सोरबा साक्सेसफुल कन्ट्रेक्टरफोर सोरबा प्रफेसारफोर सोरबा डक्टर सोरबा इन्जिनियार सोरबा पलिटिशियानफोरखौ लिंहरनानै बेबायदिनो दाब सुनिबारनि समाव बिसोरो बेबायदि काउन्सेलरखौ होनाय जायो आरो गथ'फ्रा बेयावनो थुलुंगानाय मोननानै UPSC सुपार 50नि UPSC APSC एग्जामफ्राव आरो मेडिकेलनि सुपार 50 एग्जामफ्राव ओरैबायदि छात्रफोर जासै दिनै मेडिकेलाव 700 जन गाहाम 700 जन गाहाम जोंनाव एप्लिकेन्ट फैयो UPSC APSCनि थाखाय 3000 गाहाम एप्लिकेन्ट जोंनाव फैसै आरो बिनि अनगायैबो दिनै गभर्नमेन्ट साख्रि ओंखारोब्लानो ओरैबायदि हिउज एप्लिकेन्ट जोंनाव फैसै मानि थाखाय फैयो दिनै काउन्सेलिं मोननायखाय मिन्थिनायखाय बे गथ'फ्रा साख्रिखौ मारै एप्लाइ खालामनांगौ बेखौ सोलोंनो रोंबाय आरो मारै परीक्षायाव जिरायनांगौ बेखौ सोलोंनो रोंबाय माब्रै इन्टारभिउआव फेस खालामनांगौ बेखौबो सोलोंनो रोंबाय बे केरियार काउन्सेलिं बड'लेण्ड इयुथ एमप्लयमेन्ट मिशन नै बिसोरो बिराद मोजां खामानि मावबोनानै दिनैनि जोंनि बे बर' गथ'फोरखौ आरो जोंनि बिटिआर हालामनि गथ'फोरखौ फरायसा फरायसुलिफोरखौ मोजाङै थुलुंगा होनानै साखाफारा जानो थाखाय परीक्षा लिरनायाव थुलुंगा होनो हादों बेजों लोगोसे हायार स्टाडि फरायनायनि थाखाय UPSC APSC सुपार 50नि थाबाय केरियार काउन्सेलिंनि थाखाय थाबाय आरो स्कलारशिप थाबाय नाथाय जायफ्रा MA पास जानानै MSc पास जानानै MCOM पास जानानै MBA पास जानानै PhD खालामोब्ला बिराद थाखा फैसा थाङो आरो गोबाङानो गभर्नमेन्ट स्कलारशिपखौ मोनजोबनो हाया खारन स्कलारशिपनि केपासिटिया बहुत खम नेशनेल स्कलारशिप फर ST होननानै बुङोब्ला 750 जनसोल' होयो GRF फोरनि थाखायबो 1500टा गाहामल' सिट थायो अल इन्डिया दा जोंना हिउज स्टुडेन्ट जायो अल इन्डिया मावलाना आजाद नेशनेल स्कलारशिप बेफ्रावबो 700टा गाहामल' सिट थायो गोबां माइनरिटिसफोर दं स' बिनिखायनो नेशनेल स्कलारशिपफ्राव गासैबो रोंगौथि दङब्लाबो मोनजोबनो हाया आरो कलेज इउनिभारसिटिफ्राबो जसेसे स्कलारशिप होनो हाया बेखौ नोजोर बोनानै सोलिफुबाय थानाय सरकारनि बिटिआर सरकारनि एडुकेशन डिपार्टमेन्टआ प्रमद बर' सारनि नाजानायाव डक्टर बासिराम बड' डक्टरेल फेल'शिपखौ डिजाइन खालामनानै मोनसे आसनिखौ होनाय जाबाय बे आसनिनि गेजेरजों बिटिआरआव थानाय
गथ'फोरनो गासै 50टा स्कलारशिपखौ होनाय जागोन बे आसनिनि गेजेरजों जायफ्रा इन्डियानि बिभिन्न इउनिभारसिटिफ्राव गभर्नमेन्ट इउनिभारसिटिफ्राव दासिमाव PhD खालामगासिनो दं बिसोरो जुदि सेलेक्ट जायोब्ला बिसोरनो बे स्कलारशिपखौ होनाय जागोन आरो बे स्कलारशिपनि फैसानि बिनिमया जाहैबाय 6 मासजों खेबसे होगोन बोसोरथाम 6 मासआव 90,000 सेकेन्ड 6 मासआव 90,000 माने बोसोराव 1,80,000 मोनगोन बोसोरसेयाव 1,80,000 1,80,000 बोसोरथाम मोनबाय थागोन बेबायदिनो PhD फरायग्राफोरनि थाखाय स्कलारशिपखौ थांनाय हाग्रामा सारनि आमोलावबो होनाय जायोमोन नाथाय 1 लाखल' होनाय जायोमोन सासे स्टुडेन्टनो वान टाइम होनाय जायोमोन खेबसेल' खिन्थु दानि सरकारा मा जायो PhD फरायनोब्ला सासे गथ'नो मिनिमाम बोसोरथाम नांगौ बेनिखायनो नै दानि बे प्रमद बर' सरकारनियाव मा खालामबाय बोसोरथामबो सापर्ट होगोन सासे स्टुडेन्टनो होननानै बे आसनिखौ डक्टर बासिराम बड'नि नामाव डक्टर बासिराम बड' डक्टरेट फेल'शिप आसनिखौ डिजाइन खालामनानै सासेयाव 6 मान्थलि 90,000 होनानै गासै 6टा 6 मान्थखौ होनाय जागोन गासै 50टा होनांगौमोन नाथाय जोङो 43 जनल' मोनबाय 7 जना मा जादों 50 जनखौ जोङो मोनखादोंमोन फार्स्ट टाइमनि थाखाय दा बे 50 जननि गेजेराव 7 जना नेशनेल स्कलारशिप फर ST खौ मोनदों दा बेनिखायनो रुला ओरैबायदि जायहा नेशनेल स्कलारशिपखौ मोनखायो बिसोरनि फैसायाबो बांसिन जायो बिसोरो मासावनो 35,000 गोजो मोनो 15,000आवल' गोग्लैनाय मासखौलाय मानो बिसोरो लानो दा बेनिखायनो बिसोरो उइथड्र खालामना लानायखाय जोंनि गेजेराव दा 43 जन दङ आरो 7 जना उइथड्र खालामनानै लाबाय बेबायदिनो प्रत्येक बोसोराव बे सरकारा जुदि मोजाङै मोजां सलिलाङोब्ला फैबाय थानाय सरकारफ्राबो नैबे डक्टर बासिराम बर'नि नामाव बे स्कलारशिपखौ कन्टिनिउ खालामलांनो हागोन आरो जोंनि बर' गथ'फ्रा बेबायदि स्कलारशिप लानानै PhD खौ फरायलांनो हागोन गैथाराब्लाबो मासाव 15,000 मोननायानोथ' बबेनि आरो मा ना बियो निस्सय जोंनि फरायनायनि हायार इडुकेसन लानायनि थाखाय रिसार्च खालामनायनि थाखाय मोनसे थुलुंगानाय जानो हागौ होननानै जोङो साननानै लानो हायो आरो मा बेजों लोगोसे दानिया बे सोलिफुबाय थानाय सरकारा स्पेसियली प्रमद बर' सारा मा सानबाय स्कुलाव जोंनि बर'लेण्डआव फरायनाय एबा गभर्नमेन्ट स्कुलाव फरायनायफ्रा मोनसे रेकर्ड सिस्टेम थाया फाइल सिस्टेम थाया क्लास 1 निफ्राय लानानै 10 सिम फरायबोनायाव बियो मा साबजेक्ट फरायबोखो बिसोरनाव मा थायो पास सार्टिफिकेटल' थायो बा मार्कशिटफोर थायो नाथाय बियो बे 365 दिन 365 दिन बे बोसोरसे फरायनायाव मा जालांखो बिनि जिबनाव माला लोमजाखो सोर डक्टरजों नायजाखो माब्ला मेन्टेल हेल्थ इसु फैखो माब्ला हेल्थ इसु फैखो माब्ला न'खराव इसु फैखो माब्ला क्लासाव थांनो हाया जाखो माब्ला क्लासाव थांनानै बन्द जाखो बिनि जेबो रेकर्ड थाया नैबेफोरखौ रेकर्ड दोननो थाखाय बियो मा खालामनो मोजां मोनो मा जानो मोजां मोनो सोरजों डक्टरजों नायजायो माबायदि लोमजाबाय थायो आरो बेसेबां नाम्बार मोनो आरो बेसेबां नाम्बाराव बियो इमप्रुभ जालांगासिनो दं बे साबजेक्टखौ बेखौ रेकर्ड दोननो थाखाय मोनसे गोदान आसनि डिजाइन खालामनाय जाहैबाय बेखौ बुंदों वान स्टुडेन्ट वान फाइल माने सासे छात्रनाव सासे फाइल थागोन जाय फाइला क्लास 1 निफ्राय लाना क्लास 10 सिम थांबाय थागोन क्लास 1 जायोब्ला क्लास 2 आव मोनसे फाइल जाहैबावगोन थाङै क्लास 10 सिम सासे छात्रहा 10टा फाइल थागोन बियो जेब्लानाखि क्लास 10 आव थांनानै बे फाइलखौ फरायो गावनि इमप्रुभमेन्टखौ बियो नुबोगोन माथो क्लास 7 आव बारा मोजां नङामोनलाय माथो क्लास 8 आवसो साबसिनमोनलाय क्लास 10 आव फैनानै एसे डाउन जाफैबायलाय नैबेखौ नायनो हागोन सासे छात्रआ जेनेबा कन्टिनिउआसलि क्लास 1 निफ्राय लानानै क्लास 10 सिम जुदि फुटबल जोलुर जोनानै मोजां जुदि नाम खामायलांदोंब्ला बेजोंनो बुजायनो हागोन बिथाङा जोलुर जोनानैबो सासे नामदांखा सुबुं जानो हागोन मेथाइ खनगिरिब्ला मेथाइ खननानै बियो गायक जानानै न'खर सलिनो हागोन लिरगिरिब्ला लिरगिरि जानानै बियो लिटारेचारफोर मेजर लानानै फरायनानै लिरगिरि जाहैनो हागोन जुदि फोरोंनायाव मोजांब्ला बियो फोरोंगिरि जाहैनो हागोन नैबेफोरखौ बे वान स्टुडेन्ट वान फाइलनि गेजेरजों मावलांनो हागोन नैबेखौ थांखि लानानै वान स्टुडेन्ट वान फाइला बावैसोनि उनावनो 10टा स्कुलाव पाइलट स्टाडि हिसाबै LP स्कुलाव जाजेननो थांगासिनो दङ जोबथानायाव मोनसे गोदान आसनिखौ सोलिफुबाय थानाय सरकारा स्पेसियली प्रमद बर' सारा सानखांनानै डिसिसन लानाय जाहैबाय बेनो जाहैबाय बड'लेण्ड ओभारसिस स्कलारशिप बिनि मिनिङा जाहैबाय इन्डियानि बाहेरायाव फरायहैनाय छात्र छात्रीफ्रा सोरबा आन्डार ग्रेजुवेट सोरबा पोस्ट ग्रेजुवेट सोरबा PhD सोरबा पोस्ट डक्टरेल नङाबा सोरबा 1 सेमिस्टार एक्सचेन्ज प्रग्राम फरायनो थांनाय बिसनि थाखाय नैबे स्कलारशिपा जागोन जायानो जार्मानिफ्राव फरायनाय बा आमेरिकायाव फरायनाय अस्ट्रेलियायाव फरायनाय नङाब्ला फिनलेण्डआव फरायनाय नङाब्ला UK आव फरायनाय लण्डनाव फरायनाय जोंनि BTR नि थागिबि सोरबाफोर फरायनाय दङब्ला बिसोरो एप्लाइ खालामनो हागोन गासै फार्स्ट टाइमनि थाखाय नैबे बोसोराव साबानो होजेननाय जागोन सासे छात्रआ
15 लाख मोनगोन वान टाइम बार नङा बियो खेबसेल' मोनगोन 15 लाख मबेयाव बे 15 लाखा टिउसन फिसाव सापर्ट होगोन थांनाय फैनायनि फ्लाइट टिकेटाव सापर्ट होगोन हस्टेल फिसाव सापर्ट होगोन आरो रिसार्च खालामनायनि थाखाय सापर्ट होगोन फिल्ड स्टाडिनि थाखाय सापर्ट होगोन फिल्ड वर्कनि सापर्ट होगोन हेल्थ इन्सुरेन्स दिहुननायावबो सापर्ट होगोन नै बेफोरबायदि बिभागाव बिथांमोना नैबे सापर्टखौ लानो हागोन नैबे बावैसोनि उनावनो एडभार्टाइज होनो थांगासिनो दङ बेनिखायनो जायफ्रा बाहेरायाव फरायनाय बिसोरो नैबेखौ एप्लाइ खालामनो हागोन होननानै जोङो इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय बेखौ मोनथिहोनाय जाबाय बेनिखायनो बड'लेण्ड रादाबाव नायगिरि साफ्रोमबो आइ आफा बिब' बिनानाव नानिमोन बाबुमोन बयखौबो आं दिनैनि नैबे सुंद' जोंनि बिटिआर सोलिफुबाय थानाय बिटिआर सरकारनि इडुकेसन बिभागनिफ्राय जिखिनि बे सारि बोसोराव सोलिबोनाय आसनिफोरखौ फोरमायथिनानै होनाय जाबाय बिनि गेजेरजोंनो बुंनो हास्थायनाया बेनो सोरबाफोर जुदि फरायनायाव थाखा फैसा गैया आं फरायहैनो हानाय होननानै जुदि सानदोंब्ला बेबायदि साननायखौ नागारनांगौ खारन दानि सरकार फैबाय थानाय सरकार आरो गोबां इन्डियान गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट बिटिआर गभर्नमेन्ट गासैबो गभर्नमेन्टफ्रा माने गैयैफोरनि थाखाय आसनि होनो थाखाय बयबो रेडि आरो गोबां रोखोमनि आजिखालि स्कलारशिप दङसै बे स्कलारशिपफोरखौ लानानैनो नोंथांमोना फरायलांनो हागोन आरो फिउचारनि गावनि जिबनखौ दालांनो हागोन बेबायदियैनो जिखिनि मास्टार साख्रिबो मावलांनो थाखाय दासिमाव बिटिआरआ बे सारि बोसोरावहाय 6,000निबो बारा मास्टारफ्रा साख्रि मोननो हासिगोन बा मोनखाबायानोसै मास्टार साख्रियाबो ओंखारबाय आरो गोबां स्कुलफोरखौबो रिपेयारिं खालामबाय गोबां स्कुलफोरखौ मडेल स्कुलाव डिक्लेयार होबाय आरो गोबां गोदान बिल्डिंबो बानायजानाय जाबाय दा बिनि गेजेरजोंनो स्कुलफ्राबो समायना जालांगासिनो दङसै आवगायनि फुराना मडेला गोदानाव महर लालांगासिनो दङसै दा बिनिखायनो आङो बे बयखौबो बिमा बिफाफोरखौ खावलायनो हास्थायनाया बेनो आरो समाजनि दैदेनगिरि सान्थौगिरिफोरखौ खावलायनो हास्थायनाया बेनो फै जोङो गभर्नमेन्ट स्कुलफोरखौ जोङो सासे एडप्टर जानानै जोङो गभर्नमेन्ट स्कुलखौ लुखांलांनि जोङो बड'लेण्डआव थानाय बिटिआरआव थानाय स्कुलफोरनि जोङो साफा एडप्टर जानि आरो गावनि गामियाव थानाय स्कुलफोरखौ जोङो जोथोन लानि आरो गावनि गामियाव थानाय स्कुलनि मास्टारफोर गभर्नमेन्ट मास्टारफोरखौ जोङो सापर्ट होनि आरो बेबायदिनो जोंनि गथ'फोरखौ जोङो मोजां शिक्षा सोलोंथाइखौ होनानै बे बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय जोङो जौगानायखौ लाबोनि आरो गेरेमसा माहारिखौ बे बड'लेण्डआव जोङो दानानै लानि जाहाथे फैबाय थानाय बोहैथि बोसोरफ्राव जोंनि माहारिया मोनसे समायना माहारि जायो आरो गुबुन माहारिनि गेजेरावबो मिन्थिजानाय जोङो अखल दाङाबाजियाव थाग्रा माहारि नङा जोङो सान्थियाव थाग्रा माहारि होननानै जोङो गावखौ जोङो सिनायथि होनि बेखिनिखौ बुंनानै आङो साफ्रोमबो बड'लेण्ड रादाब नायगिरिफोरनिसिम गोजोननायखौ जासिनानै बेयावनो फोजोबनाय जाबाय हामबायसै गोजोन्थों